जत्न हामबाय सिनि तिप्राहासिनि लोगोरकनो आं दिनै भिडिअ मा फाइबनि के आबो फाइ जे सोशल मीडिया वो जों नुगुइ दंखा बेलायनि वाना मा संसा सिनि तिप्रासानि बागै थानि बागै सिनि तिप्रासानो आं दहायनो 1% तिप्रासांगै सिनि तिप्रासानो एक खायै बाहायके जों ताक जे सोशल मीडिया वो नुग दंमोनिनो ने वानसारक खांराय लाइ पारनि बरक रक सिनि एडिसि एरिया नि बिसिंनो तयैसि जे जागा एरिया दंमोन जे काहाम बुं सालिया गोबां बुंबा तखनर जत नुग जागंबाय थना आसा खायो हानि बागै अतिनि टपिक न तय किसा भिडिअ मा खासिनाय बेलायनि वाना मा संसा तिन तिप्रासानि बागै जों सिनि हा दंतो तयसि सिनि हा गरैखा अमो हाइपालासे थाङै दंसु जे जारा तिनि तिप्रासा अंगै जारा बीजेपी नि खाय दंनाय दं तिनि ताको बुकु संनो जे मंत्री खाय दंनाय एमएलए खाय दंनाय पार्टीनि लीडर गोबांमोन जे कर्मी रकनो मा कयो नरक बा सिसालिया दे जे कुनु सि जागाव सिनि थाय काहाम अमो हाइरकनो हमके बरक मांसि सेनानै नाय दंमोन नरकनो देनुगे दे नरक कक थाइसा मुंगे तिसा वनि नरक देदेरिंलिया सिनि तिप्रासारक बुसबो तलाव बरनि तलाव मा तंग नायदि सोशल मीडिया वो जतनु पिसारै नुक दं तफनि सिनि तिप्रासांगै सिनि बीजेपी नि जारा कर्मी कर्ता रक कोनो कक थाइसा फन ताक जरदै सामनि नुगिया हानि बागै आंगो भिडिअ खायनान नांखा जों जत पालके थानसाखे खरांति सावनि नांनाय नांखे थैलायनि नांनाय हायकेसि जों सिनि तिप्रा हास्तिनि हानो जों रखा खायमानाय एग्जांपल नायदि दिनि बहायनि जों सिनि तिप्रासानि सेफ गरै जेखुनो नों सिनि सेफ मालिया सिनि जागा सिनि मानि हाउसे बरकनि हासे हायसिं थांसिबो दिनि सिनि एसडीएफ सारनि बुसाजोग बुसाला बुजाक तमनि कोनो देश जास्टिस माया आबहाय एसडीएफ नि बुसाजोग बुसाला नसि बय तंमान नंके जों जनसाधारण पाब्लिक तंनायनो तेबो खायमोन हायनि बागै आं जतनि थानायाव कयनाय जारा सिनि तिप्रासा रांसानि तिप्रासा रत्न फाइदे जों एक बाक्सा खायै खा बाक्सा खायै जों सिनि हानो रखा खायनायनि बागै जों पालके खरांति सानानै नांनाय तमान हमके बेलायनि वाना मा संसा जों जालो कलाय दंगो एक बायसा जे पॉलिटिकल थुनाय रनोसि बेसेबांले मा होनाय तमान हमके जे जारा बीजेपी खाय थुनाय र बरनि ब्रेन आथु ब्रेन दे आथु मुस्की ब्रेन दे तुंबाय थानो रकबा वाना या दे नरक सुदु पोजिशन नायै कायसा दे नरकबा पार्टी वा आसो तंगै सिनि जनसाधारण नि सिनि पब्लिक नि सांतांनि सालाय तंनाय जों गोबां मानो बैनि तलाव गोबां कलाय दंखा सोशल मीडिया राव गोबां मानो नुगुइ जों बलायनो वाना जाक जारा एमबीसी एमएलए मंत्री रवनि तंनाय रक नरनि बखराव गोबां मत हायनो इदे हाया बेलायनि वाना मा संसा सिनि तिप्रासानि बागै जे फादि ते बेसि कक सालायलिया जतना हामबाय हानि कक साया सुया तंखे जतना नाकारना बागै आं कयजाव जतना हामबाय।